तिनी अंगनानि से नांनाय मासे मा फैनाय तिनी मा फैया मासे मा फैनाय तिनी लिमसिन दा ड्राइभार न रहनानि सोंना आं कय मग सों Mapainay, Irumani Mankatai in Basinga Makunai, Irumani Mankatai in Basinga Makunai, Irumani Mankatai in Basinga Makunai, Dodar driver Mapainai, in Basinga Dodar driver Mapainai, in Basinga Dodar driver Mapainai, in Basinga Birumani Mankatai Makunai, in Basinga Birumani Mankatai Makunai. Tinin busingo makunai, Birumani Mankatai, Tinin busingo makunai, Tinin busingo dodar driver mapainai, Tinin busingo dodar driver mapainai, Birumani Mankatai, Tinin busingo makunai, Tinin busingo dodar driver mapainai, mapainai, Birumani Mankatai, Tinin busingo kuya ingla root block like jaknai. Birumani Mankatai in the Basingo Kuya Hinkla root block like Jaknai. Sini Koi Pony Brook Joto Miliga Klajaknai. Birumani Mankatai in the Basingo Kuya Hinkla root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basingo Kuya Hinkla highway root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basingo Kuya Hinkla highway root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basingo Makunai. Birumani Mankatai in the Basingo Makunai. In the Basingo Dodar driver Mapainai. Basingo Dodar driver Mapainai. Birumani Mankatai in the Basingo Makunai. In the Basingo Dodar driver Mapainai. Mapainai. Mapainai, Birumani Mankatai in Basinga Makunai, Birumani Mankatai in Basinga Makunai, Birumani Mankatai in Basinga Makunai, Dodar driver Mapainai, in Basinga Dodar driver Mapainai, in Basinga Dodar driver Mapainai, in Basinga Birumani Mankatai Makunai, in Basinga Birumani Mankatai Makunai. Birumani Mankatai in the Basinga Kuya Hinkla root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basinga Kuya Hinkla root block like Jaknai. Sini Koi Pony Brook Joto Miliga Klajaknai. Birumani Mankatai in the Basinga Kuya Hinkla root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basinga Kuya Hinkla highway root block like Jaknai. Birumani Mankatai in the Basinga Kuya Hinkla highway root block like Jaknai. Tini ro phaimani je ani ke kaka klayo kaka birmoni tripura je thangnai gotom maso atai 20 tarikh je haphob jangmani arungnani thangge engke haphob jagai araninke binike sabutibo kroi ki habuk kroi engke bo ani je kaki klaina para rago thang khobo saha areng hangke aro naile ha maiya er pore ke phaiha phas suba phaiha sono korbo place parmi je oboro braune kosto ke phaiga tabo ek mas chole nai tungha 27-28 दिन चले तुंगो जेर फाइगे बाबो ब्रि बिसाना ब्रागे कष्ट खेगे बुलुंगो तै मानंगिया तैनि बागे अभाव कारण ग्रै खे ब्र बनि परिबारनि साबति रंनो ब्रागे और फाइखा और फाइगे ब्र बुसु कष्ट खाइखा साया नैया गइंगे ब बुसु खरांति सालाइका सिनि पारानि कयफां एरियानि जत कामिनि जत पारानि ब्र फाइ सुबा लाइखा एर परिबो खुलाइखा जों खुमाया एर परेखे जों सरकारनो रिक्वेस्ट खाइहा ब्रंनो जोनो सुबा फाइनानि बिसिं जुबा फाइनानि उंथो हनै इंगे जों त याक बायरावबो खुमैया जों अनेक चेष्टा खाइखा इंगे 2000 फाइगे रास्ताराव खुहा आरे उखा इंगे गत सोमबार जरागो 3000 फाइगे सोमबार दर जे मानि स्पॉट तुंनाय जे कुथिक्लायनाव जागाबो सैजाक इंगे ब्रखे जे मीडिया रावनो कग्रगै क्लांजाक संबाबो रावनो कग्रगै क्लांजाक दङो खनाखे बिस्कर्मा पूजा खना फाइमिया तिनि फाइनाय इंगे तावबो 11टा बाजिनानि नाय दङो तावबो कुनु ड्राइवर ड्राइवर से फाइसी फाया दोजानि दोजाल रो ब्राजाक दङो तावबो ड्राइवर सफैया इंगे जों त बुसु कष्ट नायदि अरो पारानि ब्ररा हुखाइसि जागो बेनि दारि हाजिरा खाइ जागो इंगे हाजिरा खाइ जानायले दिनि फाइखे ब्रावले खनानि
खर' जाथायले करे एरपरिबो ब्रावसोनो जुबानानि बागै र मांक थैनायनानि बागै बकरिं फमानथो बाहाम फमानथो जे फमानथो दिनि जों बिराल बखा तुंथललै जग जे जों सिनि ब्रोले थैजाक जों एक दिगिगा जों सिनि काकु थैजा जों बखाबाय जाक एर सिंगबो जों ताबु जे बुन माननाय जों किसा बकरिं फाबनो जों माननाय इंगे जों आशा खेगे जों जत फाइले जा कष्ट के के गारि रिजार्भ के फाइजा के हिमै फाइजा माइजा जया तै नों जिया के जों तिनि इरो वेट खाइ तुं फाइगो बनो जे ड्राइभार रंनो जाते फाइगे और तिनि निम सिंगो सना जाते बकरिं फाना जे फाना जों नायनानि मुसुगु आनि बसानि एग्जाम अबना आं ब्रागे आं तबो कष्ट खाइ फाइयो आं बुसु लाइसो जाक से र आनि सुदु आनि कागानि मां किसा आं नायनानि हिंगे इंके सरकारावबो जे प्रशासन रावबो साका कुनो डेड बॉडी रंग मायाखे कुनो प्रमाण पत्र मायाखे जों कुनो डेथ सर्टिफिकेट और मैया हिंगे इंगे बिनि तब साबुतै करे महा करे जों डेथ सर्टिफिकेट माया हिंगे जों ब्राइखे जों मा सरकारनि दारि साहाय्य र बिनान जों बाइखे जों बिमाना इंके जों आस नायदि तग्र लेखा परा करे जों महा करे सिया इंके जों जे सरकार बा बान्ति मांगे जे आरेखे फाइनाय तिनि फाइ दङ खना फाइ दङ त 2000 गारि और ब्राजक जों 2000 ना नायगि मांसु चेहरा नाय जों तमा खाइनाय जों काम से माया हिंगे बना जों आज जाते तिनि निम सिंग फाइगे ड्राइभार फाइगे जों और खुगे जों जाते महासोनो जों जाते मानानि अंथ जों बकरिं कोहाफो जों नायनानि मुसुगो जों जे साहाय्य सरकार जे साहाय्य खाइखा ते किसा साहाय्य खाइगे जों जाते जों किसा जों बकरिं फाना जे फाना सिनि काकना जों गथांले मालिया सितुङो अब जों जे खाइफो जों मानानि मुसुगो आ जों और बुसु कष्ट के फाइले जाकियानि बसाराव ब्रागे आरेंगे इंके और जे मीडिया राव तंनायबो ब्रावबो 1 मान्थ कानाय हा ब्रि बसारावनो ब्रागे जे कष्ट के दंमानि बागै आरेंगे जों जाते तिनि अरनि मुसि तिनि सिनि माबो खाइफैनाय मा खुफैनाय जिनि जों जत आशा खाइ जों स कष्ट के जों फायो आं तिनि बन साना मुजु आज जों लेखा परा ग्रे बुलुं बिसैनि ब्रुंगे जों अमा हाइके खाइना आज जदि बेनि बिसाइके ओ बेले एक सप्ताह 3 दिन बिसैसे जे शान्ति बाजार को जे क्लाइने ब्रनले 3 दिन बिसैसे ब्र खुगै अब खेपाइ का साइ जरर का डेट सर्टिफिकेट बनब का सिनिले 1 मंथ से काइ दं रे ताबो 28 दिन चले तु जों खेबाइ गे नाय जों जाया जों के तमानि हाइके खाइ जों के तमा इरोनि नागरिक आदि बा जोंबो त इरोगा जों सब किशोर जों सुबागै दं सोनबो त गा हाया सोन नायथै नौनो जों मा मन्त्रि खाइगो एमएलए खाइगो जा खाइगो जों सिनि गाम सिनि हायागो नौ मा तंनाय गामगोबो जों मा तंनाय जोंबो नौनो सुबाने आज जदि सोन नौ तिनि सुबा खाइसे जोंबो आगामी दिने नौबे बाक्सा तंनाय अमा आनि कोइ मुजाते तिनि निमसिंगो 2000 गारि फाइना नांनाय फाइया हिंगे ब्रुराव तुंफ्लालाय जा हयतो आइनाराव फाबोनो स्पाइर मानो जे खाइबोनो खाइमानो जत पारानि ब्रुराव तिनि फाइला जा बुसो कष्ट के खातुं खाजा के तिनि से जों कौरगै थांजाक दिनै बुधबार दिनै खुफायनाय ताबो त 11टा बाजि दङ इनके जों कसालनि फाइनो ताबो से ड्राइभार से फाया खो इनके जों ब्राइफो मांग थै जों खुनाय 4टा 5टा बाजिले जों बुतुंमेया जों आराय थांनो आरो खाना खुफिनाय इनके खाना फाइफिनो जों आमा हायके डेली लाइसय दंनानि सिनि अब ग्रै जों त नंगै दङ ताबो बाद्रमा जे हुकिसा मिसा खाइनाय र बरावबो माइ रागो आराय रागो के साकलै र आराय र बुसु कष्ट के र जे बिनि मांग थै तिनि जे काको बिरमनि मान थै जे नायनानै हिंगे जत फाइले जा जों बिसोर दं थक जा जों गथै फाबनो जों मांखे बकरि को फाबनो जों मांखे असनो खुसि जों त सिजा जे जों चिनि काको कुनो बासे गेले तुंलिया थैले थैजा हंगै जों तबाबो जों त माने जों अरखे गारि फाइनाय गारि सिमे फाइथांनाय दिनि फाइखे 2 घन्टासो सामु तांखे तेखैया जदि साथामु तुंखे अबखे तुंखे त माने उयांगने अंसे अंनायबो तिनि अंनानि से नांनाय मासे मा फाइनाय तिनि त मा फाइया मासे मा फाइनाय तिनि लिमसिन जा ड्राइभार न रहनानि सोंना आं कोइ मग सों ब्रो कष्ट के फाइले जाक तिनि डेली ले आइके फाइमेया आं पासे आज तिनि बुसु दिन दरे और लाइसो जाक और पाइजाक बुसु कष्ट के नगनि ओ कसालमासि बुसु गारि अबरो खे फाइतों आं हाइके पारानि ब्रोरबो गोबां मा फाइलेखा हा दुंलायखा अब खेलेखा जों फासे फारिया इनके जों सुदो बरसा आशा बरसा सुदो सरकारनि ऊपर से सरकारबो जों आरे खिसे कोनो कियाल से खाया के तुंगलाय जों तमा जिनि बखा दुख नाया दे जिनि बखा मेला दुख नांजा जों आनि कागो थैजांनो जों गथै मानानि फाबो जों बुसु दुख नांलाय जा जों दिनैसो फाइगो दिनैसो कौर जा दिनै फाइनाय के आं नगो बसानो ब्राय काबागे एग्जाम आं तो फाइयो र बिनि
बिक्री को साफाना नंगनो हंगे आं तिने और फाइगो कस्तो के ताबले इनके दोजा ड्राइवर से फाइयागो ब्रुले ब्रु कामिनी ब्रु रोले जो तो फाइपेखा पारा पारा नि ब्रुले फाइपे जा किन्तु दोजा ड्राइवर हिंके फाइने दे फाइया दे चिया मा से मा फाइने तिनी जों फाइया हिंके जोंते जों रास्ता रो ब्लॉक खाइने जे खाइने जों जिनि जे मुजुंते जों खाइने आफ्रोले कुनो आरे आरे खे खाइगो हिमा साया जों ताबो लास्ट कौ साउ जदि तिनी फाइया हिंके जों जे खाइनाय जों हाइवे थांफो जों रेल जों रास्ता ब्लॉक खाइनाय जों